समावहाय लाइमोन फैगोन उनाव जोङो लाइमोन आखाइयाव देवरा जा मामुलि लाइमोन दं मा दं प्रग्राम दङ गामियाव दङ हनै ए आङो माबा जादों स्टाडि जागासे स्टाडिनो जेबो गैला इनिबो नै बेखौ गेबजा गब्रोमनो मादों न'आवल' फैदों आं जोङो लोंगोन जाहैबाय थान्दा गोखाद्रायनि बांद्राय लाइखोनाखौ बारा होदोंलै सेंग्राफ्रा दहाय सिख्लाफोर नायनो बिदोंमोन दा हनै मोसाग्राफ्रा आं बेगजों देखायनो दे नोंथांमोना नायनो दे लगे लगे नुहैखाबाय माथो इउटुबाव मानसिखौ जों सानैजोंसो माने बिसोरसो फैदों आरोना बल नुवाखै होननायखाय नायनो लाबोदों हरि सिख्लाफोर देखायहरदों नै औ मोसाग्राफोरखौ नायनो नै हाय हाय होनहरलाय लाजियो नै लाइमोन रेस्टुरेन्टआव साहा लोंलादों मोसाग्राफ्रा मेंबाय थिखा ओंखाम उखैबायनो कमेन्टआव सोंहरदो सेंग्राफोर सोख'नांगौ कमेन्टआव हरदों आंसो माथो रावबो आंबो माबा लोंनायसै आं नायगासिनो दङ नै नों नायगासिनोसो दङ आं नायगासिनो दङ बिथांनि लाइमोनखौ रायजोफोर आङो नोंथांमोनाबो सिख्लाफोर नायनो देखायगासिनो दङ ओमफ्राय आंनि लाइमोनखौसो नायगासिनो आं नायगासिनो दङ नायनानै 16K फाने माबायावबो औ थांबाय नामा सारा रावबो कमेन्ट हराखै माथो गोदानथाम थांनानैसो 3.5 माबा साहा लोंखांनानै जोङो थांनायसै 3.5 दंजा लाखिनो हानाय नङा हाया माबा लोंदों मामला लाइखोनाखौ बारा होद्रायदों गोखाद्राय जादों माबायदि नुदों नायनो हाबायलै दासो फैदों नोंनिया काप देखायनाया आं एयारटेलमोन जायाखै लाइमा जायो मा नै सिख्लाखौ लगे लगे नायदो आं देखायसावनोसै नै नानि नै नायदो लगे लगे मा सोंलायलायदोंमोन जों नोंसिनि नोंथाङा गोजानाव मोसाहैबाय नै दासो नुफैबाय नेट नाङा बारा $1000 जालासो बिदि लाइभ होनो हायो 1000 नांग्रोगौ लोगो लोगो जाबाय होनबा इउटुबाव ओइ मोनाबाय थेदो थांनायसै मोनाबाय दोनथ'नायसै लोगोफोरजों थांनायसै मोनाबाय जोङो गोजान नालाय लाइक स्टप